बिथांमोनहा जुदि एबसुनि अफिसाव थानानै बेफोरबायदि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ नायनो नागारै रायजोनि माबा मोनसे सुबिदाखौ साबख' जानो नागिरनाय बेफोरखौ नुयोबा जोङो एबसुनि सायाव फोथायनोसो गोब्राब मोननाय जायो। फरायसा दख'रा जानानै दिनै बुंनो थाङोबा दिनै जे सेलेखा बाजारनि जे दखरसे जे बाजारखौल' बोसोरफ्रोमबो जोंजों जुजिबाय थानाय दा बेफोरबायदि माने जुजिनाया जे संगठनाव जे फरायसा आफादा बेफोरबायदिखौ माने मावनो समाया दिनै जाहाबारि जे फरायसा बा मोनसे फरायसा आफादा दिनै बुंनो थाङोब्ला दिनै गावसिनि सोलोंथाइया सेलेखा बाजारखौल' गावनो होनानै टेन्डार गावनो होनानै बिथांमोना गावसिनि कर्स माबा मोनसे फरायदों नामा? सेलेखा बाजार कमिटिनि जानानै बयखौबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय। जोंहा थांनाय सानथामसो सिगांनिफ्रायनो 13 तारिख 20 तारिखनिफ्रायनो जोंनि माबाया एसे माखासे टेन्डारनि बेले-बेजेखौ लानानै जोङो सावरायबाय थानाय जादोंमोन। जोंहा माखासे सेलेखा बाजारा गभर्नमेन्टनि नियम बायदियै टेन्डार होनाय जायो। दा बे टेन्डाराव जोङो बाजार कमिटिनि जानानैबो गावनाय जादोंमोन। दा बाजार कमिटिनि जानानै गावनायाव जोंहा माखासे गोबांथार जोंनि उल्था पार्टी जायखौ जोङो जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिथांमोननि एगेन्स्टआव जों गावनांगौ जादों। बिथांमोना जोंनि एगेन्स्ट जानानै गावनाय जादोंमोन। दा बे गावनायाव माखासे केलेंकारि ओंखारदों। बे ओंखारनायनि थाखायनो जोङो थांनाय 21 तारिख अक्ट'निफ्रायनो जोङो सानथामनि थाखाय हाबाफारि लानानै खुदिसार हाबाफारि लानानै बे बन्द'खौ जोङो फोसावनाय जादों। दा बे बन्द' फोसावनायाव जोङो गोबांथार माखासे रायजो राजाफोरनि सोंथि गोबांथार मानसिफ्रा फैदोंमोन मानि थाखाय बन्द' जादों, सेलेखा बाजारा मा जाखो। दा बेफोरखौ जोङो बिथांमोननो थन्न'-थन्न'यै जोङो बुंफोरनानै होहरनो हानाय जायाखै। दा बेनि थाखायनो बे निउस नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननो मिन्थिहोनो थाखाय दिनै माखासे मिडिया बिथांमोनखौ जों हांख्रायहरनाय जादों। जाहाथे जोङो नैबे खुदिसार हाबाफारिनि गेजेरजों जोंनि माखासे टेन्डारनि जेनाखि बेले-बेजेखौ जों रायजो राजा बिथांमोननो मिन्थिहोनो हायो। टेन्डारा 20 अक्ट' 2024 अक्ट'खालि जानाय जादोंमोन जोंनि दतमा ब्लकआवनो। दा जोंनि एगेन्स्टआव जाहारबारि आन्चलिक एबसुनि सिङाव जाहारबारि आन्चलिक एबसुनिनो सासे सोद्रोमा मोगथां बसुमतारी, बिथाङा खिन्थु जाहारबारिनि नङा, बिथाङा खालाय गामिनि होननानै जों मिन्थिनो मोननाय जादों। दा बिथांजों जोंजों एगेन्स्टआव गावलायनायाव जोङो होदोंमोन सेलेखा बाजार कमिटिनि जानानै 27,200आव। दा मोगथां बसुमतारीया होदोंमोन 12,099 थाखा। दा जोंनि हाइस्ट बिडार हिसाबै जोंनो मोननांगौ बायदि जानायाव दा बिटिसि सरकाराव मिटिं जानाय नैबाय होनाय दङ। 27 तारिख 6 मार्च 2024 अक्ट'खालि बिटिसिआव मोनसे CHDआव मिटिं जानाय जादोंमोन। बेवहायनो आंनि मुङा रोखा ओंखारनानै फैनाय जादोंमोन। नैबेहाय सिरियाल नम्बर 2 सेलेखा बाजार जाहारबारि श्री नित्थु सिंह बरगयारी 27,200। दा बेहाय होखानायजों लोगोसेनो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकआवबो बे एखे लेखाखौनो दिहुननानै बेहाय आंनि मुङाव अर्डार दिहुननानै होनाय जादोंमोन। गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ दा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार दतमा डेभेलपमेन्ट ब्लक 9 तारिख 8 मार्च 2024 ओइदिनखालि बिथांमोनहा बे अर्डार लेखाखौ दिहुनदोंमोन। आंनि मुङानो जाहैबाय श्री नित्थु सिंह बरगयारी, सन अफ दिपेन्द्र बरगयारी, भिलेज बनसुमगुरि, बेबायदि एड्रेसाव साबजेक्टआव होदोंमोन सेटेलमेन्ट अर्डार फर कालेक्सन
of toll of Seleka Bazar for the year 2024-25 बेबायदि हिसाबै आंनि मुङावनो बिथांमोना अर्डार लेखाखौ होखानाय जाबायमोन आरोखि। दा बे अर्डार लेखा होनाय बायदियैनो बिथांमोना दतमा ब्लकनि जेनाखि माखासे खामानि मावग्रा बिथांमोन बिथांमोनानो बुंदोंमोन नोंथाङा नैबे एग्रिमेन्ट लेखायाव सहि होनानै गालांखादो। दिनै भिडिअ बायद'आ फैयाखिसै, भिडिअ बायद' फैयोब्ला नोंथांमोना मोनलांसिगौमोन, नाथाय भिडिअ फैयैनि थाखाय गाबोन समफोर लांफैदो बेफोरबायदि खोथा बुंनायखाय जोङो सहिखौ होनानै गारबोनाय जादों आरोखि। दा सहि होनानै गारबोबाय जोङो नैबे कयेकदिन जोंनि नामावनो फैखानायखाय जोङो बे बुस्थुखौ साननै सानथामनि उनाव थांफिननाय जादोंमोन। जोङो 20 तारिख खालि थांनाय जादों। 20 तारिख अक्ट'आव जोङो दतमा ब्लकआव जे आंनि अर्डार लेखा बेखौ लायनो थांफिनखालि आङो खोनानो मोनबाय जे नोंथांनि मुङाव फैनाय अर्डार लेखाया इलिगेल जादों, भुल जादों, बिनि थाखायनो नोंथांनि लेखाखौ CSD आव लांफिननाय जासिगोन, बेबायदि खोथा बिथांमोना बुंबाय। होमबा आं अबाक मोनबाय, आदसा मानो बिदि जाखो होननानै आङो एखेबारे हाखु दाखुयै आंनि मबाइलखौ अन खालामनानै आं बे लेखाफोरखौ गावसिनि आखाइनिफ्राय दिरुननानै खेबनानै लाबोनाय जाजोबदों आरोखि मबाइलजों। दा बे गांथाम लेखाया आं बिथांमोननिफ्राय बिनानै खेबनानै लाबोनाय आंनि अरिजिनेल अर्डार लेखाजोबमोन आरोखि। दा आरो बेबायदिनो 20 तारिख खालि जोङो ओइदिनखालि मोनबोआखिसै। 21 तारिख खालि जों थांफिनलायबाय। 21 तारिख खालि थांफिनबा बे लेखाया भिडिअ अफिसाव गैला। भिडिअ अफिसाव गैयैनि थाखाय जों आं बुंबाय मानो बिदि जाखो, बे लेखाया मानो गैला बेखौ सोंनायाव होनबाय बिथांमोना बेखौ जों जेबो मिन्थिला, बेयो जोंनि आखाइनि नङा, बेखौ गोजौआव जेखौ मावनानै हरो जों बेखौनो नोंथांमोननो हरो, बेबायदि खोथाखौ बिथांमोना बुंबाय आरोखि। दा बेबायदि जाबाय। ओमफ्राय जों हजोंहाय खबर लाहैबाय। हजोंहायबो खबर लाहैनायाव बिथांमोनाबो होनबाय मार्केटनि चेयारमेनखौ लोगो हमदो नोंथांमोनहा होनना बुंबाय। लोगो हमनो नागिरबाय मार्केट चेयारमेन बिथाङा ओइदिनखालि गैया आरोखि। दा बेबायदियावनो नैबे 21 तारिख खालिनो नाथाय जोंनि एगेन्स्ट नैबे मोगथां बसुमतारी बिथाङा जोंनि एगेन्स्टआव मोनसे अर्डार लेखा लानानै फैनानै जोंखौ बाजाराव होनफैबाय जे नोंथांमोननि एगेन्स्टआव जों देरहाबाय, नाथाय जोंनो नोंथांमोना खांनो थाखाय खाबु होनांसिगौ, अर्डार लेखाया नैबेलाय होननानै बिथांमोनहा जोंनो बे गावसिनि अर्डार लेखाखौ लानानै होफैनाय जादों आरोखि। दा अर्डार लेखाया ओरैबायदि लिरदों बिथांमोना जोंनि हिसाब बायदिबा जों बिथांमोननि अर्डार लेखाखौ जों भुल नुदों। भुला बेनो बिथांमोना गावदोंमोन गभर्नमेन्ट टेन्डाराव बेंक ड्राफ्ट खालामनायाव 12,099 थाखा, जों गावदोंमोन 27,200आव। दा बिथांमोननि अर्डार लेखा होफैनाया जाबाय 27,200निसो लिरनानै होफैदों। 27,200खौथ' जोंसो होनाय जादोंमोन। 12,099खौ बिसोर होदों हिसाबै माबा मोनसे जोंनि जुदि डकुमेन्टस खमफोरब्लाबो बिथांमोना 12,099आवनो मोननांगौमोन, नाथाय बिथांमोननि एमाउन्टआ 27,200 जानो नाङामोन। दा बेफोरनि थाखायनो माबा मोनसे सिङाव आन्दोआव माबा मोनसे पइन्ट दङ, माबा मोनसे आन्दोआव थाखोमानाय खोथाफोर दङ, बेखौ जोङो कमिटिनि हिसाबै दुखु मोननाय फोरमायदों। आरो साफ्रोम जोंनि बाजार स्टाफआ मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि लानानै जोङो नैबे सानथामनि थाखाय बन्द फोसावनाय बेखौबो जोङो जयैनो सावरायलायनानै लानाय जादों। दा जों बेखौनो बुंनो सानो मोनसे बर'नि मोनसे हारिनि जेनाखि सिनस्रि, बर'नि जेनाखि मोनसे गोथार आफाद एबसु, बिथांमोनहा जुदि एबसुनि अफिसाव थानानै बेफोरबायदि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ नायनो नागारै रायजोनि माबा मोनसे सुबिदाखौ साबख' जानो नागिरनाय बेफोरखौ नुयोबा जोङो एबसुनि सायाव फोथायनोसो गोब्राब मोननाय जायो। जायनि खारनाव सेलेखा बाजारा दिनैसिम 27-28 बोसोर जाबोबाय।
नाथाय जेबो बेफोरबायदिनि बेले बेजे जों सफैफेरनाय मोननाय जायाखैमोन। दा बिथांमोनहा जोंनि नैबे फिसा दखानावनो जोङो माबा मोनसे बिजनेस मावनानै जानायखौ नुनानै जोंहा गोबांथार मावनांगौ दंबावोमोन, बेखौ बुजिया हसिया जोंनि नैबे टेन्डारखौ साबख'नानै गावसिनि बेन्दोङाव लांनो थाखाय नाजाबाय थानायाव जों खुब दुखु मोनदों आरो सोंखारिथाव जादों बिथांमोननि खामानिया। खारन बिथांमोननि खामानि मावनायखौ नुयोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथांखि बेखौ सोलायलांबाय नामा बेखौ जोङो एसे सोंथि सोंनो गोनां जायो। खारन बिथांमोननि माखासे खामानि मावनाया सिगां समाव रायजो राजाजों फोथायजाबोनाय, रायजो राजाजों अनसायजाबोनाय माखासे गोबांथार खामानि मावबोनानै दिनैसिम सफैनानै माखासे खामानिया जाफुंसार जाबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव दिनैनि जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि बिल्डिंआव थाग्रा माखासे सुबुं बिथांमोन, जेनाखि बुंनो थाङोब्ला डाइरेक्टलि मुङा जाहारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रतन हाज'वारि बिथाङानो बे दिनैनि नैबे टेन्डारनि बेले बेजे बेखौ बिथाङानो सामलायगासिनो दङ। बिथाङानो मानसि फाथायहरनानै खांहोनायनि दायथ'खौबो बिथाङानो लाबाय थादों आरो मोगथां बसुमतारीखौ हमनायनि दायथ'आबो बिथांनिनो। दा लोगो आफादगिरि रतन हाज'वारि बिथाङा जे माने बेफोरबायदि सिलेखा बाजारनि सायाव एथ' गाज्रि नोजोर लादों, बिथांनि सायावथ' जोङो जेबो दाय दस मावाखै बायदि जों सानदोंमोन। दा बिथाङा जोंनि बाजारनि सायाव गाज्रि नोजोर लाबाय थानायखौ जोङो नुनानै खुब बाजार कमिटिनि जानानै जों दुखु फोरमायदों। जे टेन्डारनि सायाव जा नेहाथारि बिथाङा जे बुंलांजोबखाबाय। दा बाहाय बिथांमोना जे सिगांनिफ्राय जे थांनाय बोसोरावबो बिथांमोना लादोंमोन, बोसोरनैखौ लाखांबाय। दा बोसोरनै लानायनि बेलायावबो देग्लाय बिथांमोनाबो माने जोंजों जे टेन्डारखौ माने बिथांमोना माने गावदोंमोन। दा गावनाय बेलायाव दहाय जे बिथाङा बुंदोंमोन माने बिथांमोननि जे गावनाया जे 12,099 जोंना जाहैबाय माने 27,200। दा बिथांमोना जे 27,200आव बोरै माने आब्रेक खालामनानै लानो मोनखो? दा बिथांमोना माने सिगाङावबो जे लानाय बेलायावबो बिथांमोना माने गावसोर लानानै जे बाजारखौ माने मावफुङाखै। दा बिथांमोना जे एग्रिमेन्ट जे लानाय समाव बिथाङा जे कमिटिजों रायलायो, दा कमिटि रायलायनाय समावबो बिथांमोना गावसिनि जे एग्रिमेन्टखौबो जे बाहाय माने मोनसेबो माने खामानिखौ माने साक्सेसफुल खामानिखौ माने मावफैया। जे जायगायाव बिथांमोना माने बाला ट्रेक्टर गंसेबो बालाबो गारफैयाखै आरो अन्थाइ थाइसेबो गारफैयाखै। आरो बिथांमोना जे बाजारखौ लानानै जे लेथ्रा खालामो, दिनै जे सिलेखा बाजारनि जोंनि जे कमिटि डिसिसन बादियै जोङो बाजारखौ जोङो बुंनो थाङोब्ला 35 बोसोर जाबोबाय। दा 35 बोसोर जाबोनाय समाव जे थांनाय जे हाग्रामा सरकार जे बिपिएफ बिनि आमोलावबो जे बिथांमोना जे जोंनि सिलेखा बाजारखौ रावबो बाहाय माने जे गावनो होननानै बुङोब्ला जोंनि जे कमिटि डिसिसन बादि माने रिकुवेस्ट खालामनायाव बिथांमोना गावाखै। दिनैसो बिथांमोना दिनै जे परिबर्तन मोननाय हिसाबै परिबर्तन जे गुस्लायनाय परिबर्तन जे सरकार एप्रुभेल सरकार, बे सरकारावसो बिथांमोना दिनै जे जोंजों जे थारामाखा जालायदों, आं गावलायनाय फेर फाथि बेलाय थादों। दा नंखायनो आं दिनै बिथांमोना जे जाहारबारि फरायसा दख'रा जानानै दिनै बुंनो थाङोबा दिनै जे सिलेखा बाजारनि जे दखरसे जे बाजारखौल' बोसोरफ्रामबो जोंजों जुजिबाय थानाय आरो दब्लायसेल' बाजारखौल' जुजिबाय थानाय। दा बेफोरबायदि माने जुजिनाया जे संगठनाव जे फरायसा आफादा बेफोरबायदिखौ माने मावनो समाया। आरो बिथांमोना बेबायदि जुदि मावबाय थायोबा दिनै बुंनो थाङोबा बिथांमोना जाहारबारि जे आनसलिकआव थानानै बा फरायसा एबसु जानानै जोङो गुबुन एबसु बा आनसलिकखौ जों बुंनो थाङाखै। दिनै जाहारबारि जे फरायसा बा मोनसे फरायसा आफादा दिनै बुंनो थाङोब्ला दिनै गावसिनि सोलोंथाइया सिलेखा बाजारखौल' गावनो होनानै टेन्डार गावनो होनानै बिथांमोना गावसिनि कर्स माबा मोनसे फरायदों नामा? दा बेफोरबायदि माने बुंजाथावथाव जायो आरो। दा संगठनाव थानाय हिसाबै बिथाङा जे गामियारि ओनसोलखौ बा मोनसे समाजनि जे हाबाफारिखौ मोजां मावनो थाखायसो बिथांमोना माने संगठनाव थानाय मोन्थाय मोनो। दा बुंनो थाङोब्ला बिथांमोनखौ माने जुनारजों रुजुजायो। मासे बोरमाया जुदि आबादखौ जायोब्ला माने जामब्रियो, थिग बिथांमोना माने जोंखौ बेबादिनो माने बोसोरथामाव बा बोसोरनैयाव लाखानानैब्लाबो देग्लाय लायोब्ला बिथांमोना माने बोसोरथाम जायोमोन। दा बिथांमोना माने जोंजों जुजिबाय थादों। जोंबो आयेन बादियै आयेन कानुनजों जोंबो जुजिगोन। दा ओंखायनो जोङो बेबायदि
जाबाय थायोब्ला जोङो सरखारजों माबा मोनसे आयेन खानायजों जोङो थांगोन होननानै जोङो कमिटिया जों डिसिसन लादों आरो बेबायदिनो जोङो दिनै जोंनि जे सेलेखा बाजारनि दिनै जे बिमा माहारिफ्रा आइजो बिब' बिनानावफ्रा दिनै लन लानानै दिनै जे दखान बाजार दिनै खस्थ'नि गेजेरजों मैगं थाइगं फानदोंमोन दिनै खबसे ओंखामखौनो दिनै गोजोनै बयबो दिनै हास्थायो खबसे ओंखामखौनो दिनै राननानै जानो थाखाय बयबो दिनै खस्थ'नि गेजेरजों दिनै सान्दुं अखा खस्थ'नै जे थांलाय फैलाय गारि मथरनि खस्थ' दिनै गाखोयो आरो बेबादिनो सेलेखा बाजारा जुदि गैयामोनब्ला दिनै बुंनो थाङोब्ला पाटगाव बुंनो थाङोब्ला बिसमुरि दा बेफोराव माने थांनांगौब्ला नोङो थांलाय फैलाय 200सो भारा थाङो दा बेफोरखौ गथिखे जोङो बेखौ नायनानै जोंनो माने बेफोरबायदि माने जोंनि जायगायावनो जोङो बाजारखौ माने जों मालायनो होनो होननानै जोङो जयैनो रायलायलायनानै जों कमिटि सेलेखा बाजार कमिटि जोङो ज' रायलायनानै जों बे टेन्डारखौ जों गावनाय जादों दा बयबो मिथिगौ जे जेरै बेबायदि माने माखासे समनिफ्राय बै समाव जुदि बिथांमोना जुदि स्टाडि गावजेननायनिफ्राय जुदि बिदि जेननाय देरहानाय जुदि माखासे जन्थ्रफोरखौ गथ'फोरखौ थिनहरनानै अस्त्र बाहायनानै बिथांमोना माने खांनो फैदोंमोन जों बाहाय माने कमिटिखौ जों ज' जानानै बिथांमोनखौ जों बादा होदों आरो बिथांमोननि जे सायाव जों आखाइ होआखै जों बुंदों जे बिथांमोना जे नोंथांमोननि जे सेक्रेटारि बिसोरना थिनहर होननानै जों बिथांमोनखौ बुंदों दा गावसोर बुंदों जे माने बुलायनो नागिरदोंमोन बुनो नागिरदोंमोन नाथाय जोङो रावखौबो जों बादा होनानै जों बे बिथांमोनखौ जों आखाइ होनाय जायाखै दा नोंखौनो जोंनि जे हास्थायनाय जों लुबैदों जोङो जे थांखियाव जे लादों जेरै जोङो जे सेलेखा बाजारा जोङो आयेन खानुन जों खारगोन दा नोंखौनो आयेनजों खारनानै जोङो जेरैबाबो जोङो बे बाजारखौ जों हगारनानै जोङो बेखौ सेलेखा बाजारनि जानानै आं बेखौ दिनै गुरै खावलायबाय जाहाथे बिथांमोनहा जे ओनसोलाव थानानै जे मानसिनि खलाव उजिनानै बुंनो थाङोब्ला बिथांमोना जे मानसिनि थैजों उजियाखै थैजों मोनाखै होननानै बुंजायो बिथांमोना जुदि मोनदोंब्ला जुनानै थैजोंसो मानसि उजिनानै बिथांमोनखौ माने बुंनो सानजायो आरो दा बेफोरबायदि जिनिसाव आखाइ होनाया माने खुनु माने समाजनि जे बेरेखा आरो समाजाव जुदि मावनांगौब्ला बिथांमोना बाहाय माने थानो नाङा गावखौनो जुदि अस्त्र बा माबा मोनसे माने दुथां उग्रुद साननाय दा बेबायदि माने सानजानाय रायजो आफादजों बिजों माने सानजानाय जायो आरोखि दा आंनि बुंनांगौआ बेनो